खुलुमबाय रायजोफोर। रामसियारि क्रिएटिभ आयदा चेनेलाव मोनसे आयदा लानानै सावरायनो फैदों। बेनो जाबाय राजखान्थिनि बागै। दानि समाव बिटिसि इलेक्सन फैगासिनो दङ आरो गुबुन गुबुन राजखान्थि हान्जाफ्रा गावबा गावनि बिजाथिफोरखौ फोसाबनो हमगासिनो दङ। बेहाय नोजोर बोनांगोन राजखान्थि दैदेनगिरिफ्रा गावबा गावनि बिजाथिफोरखौ मोजां रोखोमनि बिजाथि होनो हायोब्ला मोजां जायो। गोरोन्थि बिजाथिफोरखौ होयोब्ला बै राजखान्थि हान्जानि बिजाथिफ्रा जेनगोन राजखान्थि इलेक्सन गेलेनायनि उनाव। बेखौ जों नोजोर बोनानै मोजां क्वालिटिनि दैदेनगिरि एबा बिजाथिफोरा माबोरै जानांगौ जों बेखौ बुजिनाया मोजां। जोंनि जि बिजाथिफोर जागोन, जों जायफोरखौ भट होनाय जागोन, बिथांमोना गुड क्वालिटि जानांगोन। सेथियाव बुंनो थाङोब्ला मोजां बिखानि जानांगोन, मोजां मेलेमनि जानांगोन, मोजां थाखा फैसा खरस खालामनो हानायबो जानांगोन, मोजां खुगा बुंग्रा जानांगोन, मोजां आखलनि जानांगोन। शिक्षा दिक्षाथ' थाखानांगोनानो। बेफोरबादि आखलनि जायोब्लासो दैदेनगिरिफ्रा राजखान्थि इलेक्सन गेलेनायाव बिजाथिफ्रा बेफोरबादि मोजां रोखोमनि गुन गोनां थायोब्लासो देरहानो हागोन, नङाब्ला खिन्थु देरहानो हानाय नङा। गोबांखौनो नुना मोन्दों राजखान्थिनि हाइकमान्डफ्रा, गोजौ थाखोनि दैदेनगिरिफ्रा जि केन्डिडेट एबा बिजाथिफोरखौ होनाय जायो, मोजां क्वालिटिनि बिजाथिफोरखौनो सायख'नो रोङा। मानोना बै हाइकमेन्डफ्रा गाहायाव रायजो राजाफ्रा सोरबादि बिजाथिखौ मोजां मोनो, सोरबादि मानसिखौ मोजां मोनो, बेखौनो सिनायनो रोङा, बुजिनो रोङा। जायनि थाखाय गोरोन्थि बिजाथिफोरखौ होयोब्ला रायजो राजाफ्रा गाज्रि मोनो आरो गावजों गाव बेले बेजे जायो। बेखायनो बै मोनसे राजखान्थि हान्जायावनो गुबुन गुबुन रोखोमनि गावनानै सेर बेथेर जानायनि मोनसे बाथ्रा जायो। जों बुंनो लुबैयो जिखि जाया राजखान्थि हान्जा जाया मानो गावबा गावनि दैदेनगिरि बा बिजाथिफोरखौ मोजां रोखोमनि सायख'नानै होयोब्ला मोजां जायो। ओरैबादि सुबुंखौ बिजाथि होनो नाङा जाय बिजाथिया अहंकार, हिंसा, गाज्रि आखलनि, गाज्रि रेकर्ड दं, जायखौ रायजो राजाफ्रा गाज्रि मोनो। आरो नुना मोनो खायसे खायसे बिजाथिफोरखौ देरहानायनि सिगां जोबोद मोजां आखल आखु, बाथ्रा खोथा साननो हानाय, बुजिनो हानाय जायो। नाथाय देरहाखांनायनि उनाव ओरैबादि गाज्रि आखलनि, ओरैबादि अहंकार, ओरैबादि दुगामारा जायो, जायफोरनि थाखाय रायजो राजाफ्रा गावनि मावथिफ्रानो, गावनि मददगिरिफ्रानो, भट होग्राफ्रानो लासै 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 गुगानो थांनाय जों नुना मोनो। आरो बेनिखायनो गोजौ रोखोमनि हाइकमेन्डनि दैदेनगिरिफ्रा बेफोरबादि बिजाथिखौ सायख'नायाव जोबोद मोजाङै सायख'नो हायोब्ला मोजां। बै रायजो राजाफ्रा सोर बिजाथिखौ लुबैयो बेखौ मोन्थिनाया मोजां। नङाब्ला बै बिजाथिया जेनगोन आरो जेनगोन। राजखान्थि दैदेनगिरिफ्रा गावबा गावनि बिजाथिखौ सायख'नोब्ला माबोरै सायख'नांगौ बेफोरबादिनि गुबुन गुबुन नेमखान्थिनि गेजेरजों सायख'नो हायोब्ला मोजां। नङाब्ला जेबो नेमखान्थि गैयाजासे मानसिखौ मानसि हिसाबैल' मोजां मोनोब्ला, मानसिखौ मानसि हिसाबैल' गाज्रि मोनोब्ला आरो बिजाथि होयोब्ला बेफोरबादिबो जानाय नङा। राजखान्थिनि हाइकमान्डफ्रा गावबा गावनि बिजाथिखौ सायख'नायनि सिगां बै जायगानि गुबुन गुबुन प्राइमारिफ्राव बा गुबुन गुबुन गामिफ्राव रायजो राजाफ्रा मा कमेन्ट्स बुङो आरो मावथिफ्रा मा कमेन्ट्स बुङो बेफोरखौ सार्भे खालामनानै मोजाङै रिपर्टफोरखौ लानानै बिजाथिफोरखौ होनांगौ। जिखिजाया रायजो राजाफोरजों सावरायाजासे बिजाथिफोरखौ सायख'योब्ला बे बिजाथिफ्रा जाफुंसार जानो हाया। मानोना बे बिजाथिया मा रोखोमनि रायजो राजाजों बिहेभ खालामदों, बेबहार खालामदों, रायजो राजाफोरखौ मोजां नायनो हादोंना हाया, बेफोरबादि बाथ्राफोरखौ जुदि गोजौ हाइकमेन्डफ्रा मोनथियाब्ला बिजाथि सायख'नो गोबां जेंना जायो। आरो रायजो राजाफ्रा बै बिजाथिखौ गोरोन्थि आखलनिब्ला, गोरोन्थि बेबहारनिब्ला बिथांमोना रायजो राजाफ्रा गाज्रि मोनगोन आरो भट होनाय नङा। बेनिखायनो बिजाथिखौ सायख'नायनि सिगां गोबां सानै हयै रायजो राजाया सोरनो भट होगोन, सोरबादि बिजाथिया मोजां आखलनि, मोजां गियाननि, मोजां साननो हानाय, रायजो राजाखौ मदद खालामो, बेफोरखौ नागिरजोबनानैसो बुजिनानैसो बिजाथिखौ होनांगौ। आरो जोंनि गेजेराव बिजाथिफोरखौ बा राजखान्थि दैदेनगिरिफोरखौ जेबो ट्रेनिं होनाय जाया, जेबो गियान होनाय जाया, जेबो बुद्धि होनाय जाया हाइकमेन्डफोरनिफ्राय। बेनिखायनो जाय बिजाथिया सायख'जायो, देरहासार जायो, बिथांमोना राजाबादि गावनि गोसो मथे जेरै गोसो जेरै सानो बेबादिल' मावो। रायजो राजाया जे माबोरै खालामब्ला मोजां मोनगोन, रायजो राजाया सोरबा दुखु मोनदों नामा, रायजो राजाया माबा मोनसे अभाब अभियोग दङ नामा, बेफोरखौ खोनासंनायाव गैया। गावबा गावनि जि गोसोनि लुबैनाय, गोसोनि जि साननाय, बेखौल'सो अं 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 मावलाङो। जायनि जाहोनाव रायजो राजाफ्रा गाज्रि मोनो आरो बेफोरबादि बिजाथिफोरनो रायजो राजाफ्रा भट होआ आरो फेजेननो नाजायो। बेखायनो
आंनिफ्राय मोनसे आइडियाखौ होनाय जाबाय जाहाथे बिजाथिफोरखौ मोजां सायख'यो आरो मोजां बिजाथिफोरखौ देरहानो हागोन, नंखाय बिजाथिफोरा देरहानो हानाय नङा। आंनि बे रामसियारि क्रिएटिभ आइडिया चेनेलखौ मोजां मोनदोंब्ला, बे भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला नोंथांमोना साबस्क्राइब खालामाखैब्ला आरो नोंथांमोना शेयार खालाम, जाहाथे बेखौ दैदेनगिरिफ्रा मोननो हायो, बुजिनो हायो। गोजोन्थों, खुलुमबाय।